दिनै दावहानि 75थि सान इउक्रेन रासिया वारनि 75थि सान रासियाया इउक्रेननि सायाव एटाक खालामनायखौ जेबो खमायाखै। मैया नुनो मोन्दों लुहान्स्क एरियानि बिलाहारि भका भिलेजाव मोनसे गिलु बालु एटाक खालामनाय नुनो मोन्दों मोनसे स्कुलाव। आरो बै स्कुलाव माखासे सिभिलियानफोरा सरासनस्रा सुबुंफोराबो गावखौ रैखाथि लानानै दङमोन। आरो मिथिनाय बायदिब्ला 60सो सुबुं जिउ जोबदों। लुहान्स्कनि गभर्नरा बुंनाय बादिब्ला जोबोरैनो दुखुनांथाव। नोंथांमोना थारैनो पिक्चारखौ नुदों। बे पिक्चारखौ नुनानै माबायदि नांदों नोंथांमोना थारैनो बिखा खामथाव आरो बेखौ खाफाल हमनानै गाबनो गोनां मोनसे थासारि। मानो होनबा बे मोनसे स्कुल आरो बै स्कुलाव एटाक खालामनायनि उनाव बम्बिं खालामनायनि उनाव मिसाइल एटाक खालामनायनि उनाव गासैबो स्कुला डेस्ट्रय जादों। नोंथांमोना नुखादों आरो बेवहाय अर नांदों आरो 60सो बेबायदि सुबुङा थैदों बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो बेबायदिनो अडेसा सिटियावबो खाथि खाला ओनसोलाव मिसाइलजों एटाक खालामनानै गासै अडेसा सिटिनि माखासे बेबायदि बिल्डिंफोरखौ डेस्ट्रय खालामनाय नुनो मोन्दों। बिदिब्ला बिलाहारि भका गामियाव जि जाथाय जादों लुहान्स्कनि मोनसे गामि बेवहाय थानाय मोनसे स्कुलाव जाबायदि एटाक जादों बे दावहायाव ना स्कुल ना बिल्डिं ना मानसि ना हिउमेनिटि गासैबो सारखार जादों नङा होमबा। नोंथांमोना थारैनो हमनो हादों दावहाया माब्लाबाबो हिउमेनिटिखौ सापर्ट खालामा। दावहाया अरायबो हिउमेनिटिनि हेंथा। बे स्कुलाव एटाक खालामनो हायै जाय मा जानो हागौ बे दावहाया ना स्कुल सिनायो ना सोदोमस्रि सिनायो जेबो सिनाया। नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ दावहाया अरायबो फोजोबस्रांनाय लाबोयो।